अफ्रि बिथाङाबो दिनै इउनाइटेड फरमनि सासे मानसि जानानै बेबो दे दिनै ससियेल मिडिया थारमाने बुंबायानो थायो बेखौबो दिनैहाय इउनाइटेड फरमनि लिडारफ्रा बादा होना दोननो हायोमोन ससियेल मिडियायाव होनाङा बिसोरनि भिडिअखौ लाबोगासिनो आं जोबथारनायाव बिनि सिगां फेरेंगाया मा बुंदों जों बेखौ एसे खोनासंना लाग्रोनि जौ जुवा ड्राग्स उन्दै उन्दै सेंग्रासा सिख्लासाफोरखौ बायदिसिना एन्टि ससियेल एलिमेन्टआवहाय इनभल्भ जाबनो इनकारेज होनाय जायनि जाहोनाव दिनै बर' समाजाव ड्राग्सनि इम्पेक्टआ मोनफ्रोमबो न'खराव गोग्लैदों बेनि दायानो जादों हाग्रामा बाहिनी बेनि दायानो जादों खर' गैयै खांख्राइफोरनि दैदेननायनि जाहोनाव जादों लोगोफोर गोबाव सम जाबायमोन दे नुजायैया इउटिउबाव फैयैया थ' जाय हक बाथ्राया जों दिनैहाय मोनसे भिडिअ नुनो मोनदों बिथां रनजित बसुमतारीनिनो इएम बिथाङा जों बर'फोरनि गेजेराव गासैबो न'खरफ्रोमावबो ड्राग्स जाजुबो होननानै बुंदों गासैखौबो बुंदों गासैखौबो बांसान्द्रायखौ बुंदों दै बिथाङा बांसान्द्रायखौ बुंनाया एसे गोरोन्थि जाबाय नामा फेरेंगा इएम बिथांनिया एसे गोरोन्थि जादों नामा गासैबो नंजोबा दै बांसान्द्रायाव दा खोख्लै मानोना मा गोरोन्थि जागोन बियो थ' नोंथाङा बेखिनि बाथ्राखौ बुंनाया पलिटिक्स लाइनाव बा खोथाखौ बुंलांदों बिपिएफआ 17 बोसोर सरकार सालायनायावहाय ड्राग्स जाहोजोबनाय जौ जुवा माबा माबि हेन टेन ना बेफोरबायदि बेफोरखौ जुदि बन्द खालामथारनोब्ला नोंथाङा खनसे फिल्डआव ओंखारनानै बुङोब्ला मोजां जागोन नामा इएम रनजित बसुमतारी थ' नोंथाङाथ' बेफोरबायदिनि ओरैनो थिउरिसो लानानै दं बेखौ नङा होमबा बियो थिउरिसो लानानै बबे गावनि समस्थियाव बबे एलेकायाव सोर जुवा गेलेदों बेखौ बिथाङा थांनानै नायहैदोंना थांनाय कालि फुजायावहाय दाबबिसे जायगायाव दाब्बु खेला जुवा होदों नैबे नोंथांमोननि खुंथायाव थानायाव नैबेखौ एसे हिसाब लायोब्ला मोजां जागोन बेफोरनि भिडिअ फुटेजआ आंनियाव दं नों लाजि मोनगोन रनजित बसुमतारी बावहाय गोबां मानसियानो गेलेदों गोबां मानसियानो थासनो जुवानो बायदि रोखोम गेलेदों बियो नोंनि सापर्टार मानसिफोर गोजा आसि थुनानै खोन्थायोब्ला फट'फोरखौ जों खोन्थानो गोसो जाया बोसोराव खनसे खननैया गेलेयो बयबो नों बर' जाथियाल'नो एकदम गेलेथारि नङा नों बर' हारियानो माबाथारि नङा गासिबो ट्राइबानो गासिबो जनगोष्ठियानो गेलेदों होनबा नोंनि समस्थियाव बिपिएफनि थानाय समाव गेलेबाय थिगासे जौ जुवा गेलेहोदों मादों बिपिएफनि आमोलाव किन्तु दिनै नोंथांमोननि खुंथायाव थानायाव मानो दासिमबो जौ जुवा दाब्बुनो मानो हेन टेन खेला बेफोर मानो सोलियो दिनै क'क्राझार बायदियावबो कालि फुजा होन लोक्षि फुजा होन माबा माबि फुजा दङ आंथ' मोजां मोनथिजोबा फुजानि सोमोन्दै बैफोरावथ' दाउ खेला सोरखि खेला बेफोरबो सोलिदों बेखौ मा होनगोन सोरनि आमोलाव जादों होनगोन बेखौ रनजित बसुमतारी आं नोंथांनाव बेखौसो एसे मोनथिनो लुबैयो थ' बेफोरखौ जुदि बुङोब्ला रनजित बसुमतारीया गावनि गन्थं बे नारेंसु गन्थंखौ बबे खनायाव जे दोनखुमागोन आं बुजिनानो मोनाखै जाय हक आं बिथांनि बाथ्रायाव बेखिनि खोथाखौ एसे बुंलांबाय आरोखि बावहाय सोरबाया मा गाज्रि मोनदोंब्लाथ' नोंथांमोननि खोथासै आं बारा बुंला बिनि बारै बुंबावगोन सम लानानै थ' मेनलि बाथ्राया मा जोंनि जायफ्रा मुंख्लं जानाय ना मार्टियास जानाय गावथार जानाय गुबुन सुथुरफोरजों गावथार जानाय दिनै बेफोरबायदिखौ टिपकाय बायदिनि सासे आइजोआ मा बाथ्रा बुंदों बेफोरखौ नोंथाङाथ' नायनो हायो दहायनाथ' बाथ्राया पलिटिक्सआव थांबाय दिनै नोंथाङा एक्स एनडिएफबिनि फ्लेगखौनो लानानै नोंथाङा रायजो राजाखौ बुंदोंमोन सानसे समावहाय
NDFBनि मुङावहाय जायफ्रा मुंख्लं जादों ना बेफोरबायदिनो साख्रि होनाय जागोन होननानै नाथाय दिनैसिमबो बोसोरथामानो जालायलांबाय दिनैसिमबो मानो होनो हायाखै आं सासेसो जुदि रनजित बसुमतारिया जोंनि NDFBनि मुङाव जाय मानसिया NDFBल' नङा NDFBनि मुङावहाय गावथारहैजानाय बा गावथारजानाय न'खर ना बेफोरबायदि न'खरनो रनजित बसुमतारिया साख्रिखौ होनो हाबायना सार रनजित EM जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि ना होनो हाफेरदोंना बिथाङाथ' होनदोंमोनबो बिथांनि भिडिअबो दङ आंनि चेनेलाव जायफ्रा हाबैजोबना नायथारगोन अब्लाना मोनहैगोन बे रनजित बसुमतारिया मा बुंदोंमोन आंनि राव नङा होगोन होननानै बुंदोंमोन थ' बेफोरखौ जुदि जों मिडियायाव बुंबावोबा दुखु नाङो गावनि मानसिखौनो जों सोंखारिनो गोनां जायो बखिनो गोनां जायो बुंनो गोनां जायो बाध्यता सोर खालामदों बेखौ रनजित बसुमतारिया बेफोरबायदिखौ बुङोब्ला गन्थं बे नारें बायदि सु गन्थङा बबेयाव दोनखुमागोनथाय नागिरनानै मोनाखै आं जायगाखौनो बेफोरबायदि दिनै थिपखाइफोर बायदियावबो एथ'राब दिनै जायफ्रा गावथारजानाय ना बिथांमोना माबायदि बाथ्रा बुंदों बेफोरखौ नायोब्ला दुखु नाङो आरोबाव मा जोंनि खाथि खालायाव बे थिपखाइ एरियाखौथ' दोनथ' गोजाननि बाथ्रा क'क्राझार डिस्ट्रिक्ट खिन्थु गावनि समस्तियावनो जोंनि NDFBफ्रा माबायदि जानानै दङ जोबोद दुखुनांथावना बेफोरखौ नायोब्ला आंथ' बे साननैसो बिराद NDFBनि न'खर जायफ्रा जियालाव थानाय न'खर कयेकजननि न'खराव हाबगासिनोबो दङ हानायमानि हाबहैगोन आं हानायमानि हाबबाय थागोन रनजित बसुमतारिनि गबिन्द बसुमतारिनि आरो सोरनि EMफोरनि बाथ्राखौ आङो बेरखांहोबाय थागोन आं लोगोसे कयेकजन मानसिफोरखौबो लाना थांफागोन आङो बेफोरबायदि खालामबाय थागोन दिनै बियो गैयाब्लाबो साथाम साब्रैसो मानसिखौ नायनो हायो गावथारजानायानो होन बा NIA केसाव नांना थानायानो होन बै न'खरफोरखौ नायनो हायो मानो हाया 5 बोसोराव बियो साबासो मानसिखौ नायबाबो जथेस्थ' गाव रिक्स लाथारनानै आं नायगोन नोंसोरनि न'खरखौ गासिखौबो नङाब्लाबो बिनि जानाय थानाय एभरिथिं आंनि आखायावनो थागोन बेखौ मानो खालामनो हाया दिनै सोरबा सासेया जुदि खालामनो हादोंबा दिनै सोरबा गैयि न'खरखौ जुदि एसे गोबां मानसियानो दा मदद खालामो गोबां मानसियानो दिनै नायगासिनोबो दं दिनै नोंसोरबायदियाव खुंथायाव थादलायनाय मानसि EMफोरानो जुदि बैफोरबायदिखौ नायनो हायाबा मदद खालामनो हायाबा माबायदि EM जागोन होनबा बेफोरनि मेन्टेलिटि बेफोरनि सिन्ताधारा बेफोरनि साननाय हनाय माबायदि मानसि जागोन बेखौ राव गैयैफोरबायदि जाना दं रनजित बसुमतारि जों बुंनो सानबावाखैमोन बैफोरबायदि बाथ्राखौ दुखुबो नाङो जों गावनि मानसिखौनो ससियेल मिडियायाव बुंनो गोनां जों गावजोंनो गाव ज' थादलायनाय समाव थुरसि गंसेयावनो ओंखाम जादलायनाय ना बेफोरखौ जों बुंलायबाय थानो दुखुबो नाङो लाजिनायबो मोनो रनजित बसुमतारिमोन बायदिया अगियानबो होनजागोन बेफोरबायदि माने बुंनो थाखाय राव गैयैफोरबायदि पलिटिक्सआव हाबनाय लगे लगेनो बिनि मेन्टेलिटिया माबोरै जादों साननाय हनाया माबोरै जादों अनलि बेखिनि पावारखौनो लुबैदोंमोन नामा बिलाय अनलि बेखिनिखौनो ल'नो माने बिराद दुगा खालामदों नामा बियो रायजो राजाया नोंखौ गोजौ दैखोनोबो हायो दै रनजित बसुमतारि नोंखौ बोख्लायनाबो दोननोबो हायो दुखु नाङो मालाबा जाखिनि लेथ्रा सोंखारिनाय नोंखौ नोंनि ओरैबायदि मानसिफोरा बुङो जों बैफोरखौ दानजोबनानैसो होयो मालाबा नोंखौ जेरैबायदि सोंखारिनाय बाथ्राफोरखौ नायोब्ला बेफोरबायदि लिडारा जुदि बर'नि गेजेराव थाबाय थायोब्लाना रनजित बसुमतारि बायदि लिडारा जुदि थाबाय थायोब्ला एज ए जाथि हिसाबै जों जोबस्रांनायनि लामायावबो थांगासिनोबो दङ दा
नायदो बिथांमोन बायदिया जाथिनि हारिनि खोथाखौ लानानै सोमावसारनायनि खोथाखौ लानानै बिराद बुङो बै समाव नांबोनाय बिथांमोननि बाथ्राखौ बुंबोयो बिसोरो आसाम आन्दलन जानाय बे समनि बाथ्राखौ लाना बुङो बिसोरो दिनै पलिटिक्सआव हाबनाय लगे लगेनो मा ओरैबायदि थार्ड क्लास ओरैबायदि लेथ्रा गियान जानो हमदों बेफोरखौ नायोब्ला नोंसोरबायदिनो सब समय गथायनो हायालै जाथिखौ हारिखौ बेफोरबायदि नोंसोरनि आखायाव गथायना दोनबाय थानो हाया सासे इएमखौ अनलि 5 बोसोरल' नायनांगौ बिनि बाराबो दोननो नाङा सोरबा सासेयानो होन बैनो होन दोनबाय थानानै लाब गैया अनलि 5 बोसोरल' नायनांगौ 5 बोसोराव मा नैबे लामा ब्लेक टपिंआ आंनि होननानै खोन्थानोबो हाया उमुकजोन मानसि आंनि आखायाव दङ बेखौबो बुंनो हाया बियो आं एक्सएनडि बिनो एथ'जन साख्रि होदों होननानै बुंनोबो हाया बियो माब्लाबाबो बुंनो हाया आं एक्सएनडि बिनि फेमिलि एथ' न'खरखौ आं नायदों बेखौ बियो रोखायै बुंनो हाया बियो थ' गोलाव जाबाय भिडिअ'आ बारा गोलाव बुंनो सानाखै बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि